उफाय गैला नै दानस'बाय दंस' माबायदि बारहुंखा बारदोंमोन बेसे गोबारै नोंथांमोननि भिडिअखौ नायलांदोंमोन बारहुंखा बारफुनाय समाव खेबदों आरोखि बेखौ नायलांल' नोंथांमोना थारा नै थारा गैला बोरै जाखो गय बिफां बायजोब्बाय लागाव हनै सेस कारेन्ट थारा गैला गय बिफां बायबाय नै आयौ बारा होबावबायसो नै सेस कारेन्ट थारा नै गजोब्बाय लागावलै बारा आयौ ओरैबो फैयो ओरैथिं गैलालाय नै बारा आयौ फाग्ला बायदि बार फैदोंमोनलै ओरैबो बायबाय नामा ओरैथिंजायबो अखा हाबाय बे गाज्रिलै नै फांसे बायबाय जोंना फांसे बायबावबाय जोंना नै ओइलाय बायबाय हनै फांसे सेस गैला दंस' नैबो सेस बायजोबनायमोन आरोखि सिगांनि बियो लागावदों नै बायहांखा नै थाराव आरो नै बेबो सेस गैला जाला कारेन्टआ गैखालालै सानथामसो मोननाय नंखाला आयौ बारहुंखा फाग्ला हनै बेहायथ' देनजार बार फैबाय आयौ औवा बागानानो रायजा नोंथांमोन बैसाग बोथोरनि बारदै सिख्ला बारहुंखाया बिराद दंस' खालामलांबाय आरोखि बिफां लाइफां दा जोंहानि गय नै बिबार बारनायानो नायदो साफा दंस' जाजोब्बाय नै बिराद गोबारै बारनाय बारहुंखा आरोखि थाजाखायाखै एकदम हाद्रि गुफुंजोबखानाय आरोखि बे नै दाबो मोफ्लामलायबावदों बिराद दुखुनांथाव आरोखि बिराद मोजां जाबोनाय नै बिराद मोजां फिथाइ थायखायोमोन दंस' खालामलांजोब्बाय सेस साफा खालामलांजोब्बाय सेस बिराद गोजौमोन आरोखि बिफाङा नै जानलायाव बायजोब्बाय नै सेस गैला फांनै बायबाय माथो फांनै फांनै बायबाय नै आरो ओरैथिं कारेन्टआव थार नांनानै दं आरोखि कारेन्ट थारावनो फांनै बायबाय गैला नै जानलायाबो सेस नङाबा खाथि जाबाय नै बेबो बिबार गोनां आइया सेस मानो बिदि खालामलांखोब्रा नै बेबो बिबार गोनांजोब नै गय बिफां बायदों आरोबाव थाराव कारेन्ट थारावनो सेस कारेन्ट थारावनो नै सेस गैलालै रबे साफा बिबार गोनांमोन नै आयौ मोफ्लामबावबाय बिराद मोजां बिबार गोनांमोन नै सेस दंस' खालामलांजोब्बाय सेस साफा सेस जाजोब्बाय कारेन्ट थारावनो नांबाय उफाय गैला नै दानस'बाय दंस' सेस बे कारेन्ट फैया दंस' सेस दंस' आइया गय बिफाङा कारेन्ट गैया कारेन्ट फैला गैला कारेन्टआ बे माबायाव ट्रेन्सफर्मायाव जखाबाय बे बियारि लानो गैला थस'
कारेन्ट थारा जहां जासिगोन नामा नैबेहाय दानदो नामा बेहाय दानदो नामा बे दानस'दो नामा बेहाय दानस'दो नामा नों ओरै होबथा औ होबथादो नों बिदि होबथानानै था बेहाय दानदो नङाबा जानाय नंला बेहाय दानदो खुन्थिया जानायनि खेबसेनो औ खुन्थिया जानायनि दानखा होबथानांगोन बेखौ सेस जोबोर गोनाङानो दानस'नांबाय ने दानस'नांबाय सेस जाबाय सेस गेग्रेबजोब्बाय कारेन्ट थारा जेबो जाबावासैसो माथो थिगैनो दङ सेस आयौ देन्जार मोनफ्रामदोंलै थांनायाव बुख्लायलांखादों मोजां जादों कारेन्ट गैयियाव फै नै होबावसिगोन नै सेससै आरो नै फांसेबाव आरोखि बे लामायाव जोंना आलदा जोंना फांनै बायबाय आरो नैबे आयौ नैबे गावलाबनायसो नै गावलाबनायसो बेथ' जारला आयौ जाबावदों बेबो बिबार गोनां गैया दाननांबाय आयौ गावलाबलायबावनायसो फाग्ला बायदि गावलाबनाय बियो गेजेरजों सिनखावदों थुब्ला सेस दंस' बिबार बारबायमोननो बिराद मोजां बेबो अयनाय गय बिफाङा बिदि गोजौ दोनजाखाला बारहुंखा फैबाथाय बायखायोना गय बिफाङा फाग्लासो न' खाथियावनो गायजाला गय बिफांखौ बे कारेन्ट थारा नांजाबबायसो नै खनबायसो थुब्ला खेबसेनो होबाय खनसे होबावनांगोन आरोबाव सेस गोगोम खस्थ' खालामबाय नै माबा बिथाङा कारेन्ट नांथारगौ बे कारेन्ट हरबा दा कारेन्ट मोननाय नङा बेखौ दानाबानो सेस जाथारगौ जारला फाग्ला बायदि मोफ्लामलायलाय आयौ होबोसिगोन एबारै आलदासो होबोसिगोन एकदम गावलाबनानै थारानो थंबाय नांजाबखाबाय थारानो नै बारहुंखाया फाग्लासो जानो फैदों बारदै सिख्ला बारहुंखाया गाजां बैसाग जोबहांनि बैसाग जोबनायनि बिराद गोबारै बारहुंखा फैबाय आरोखि बारदै सिख्लाया जाबाय गावलाबबायसो ना होबावदो खनसेबाव नङाबा
एबारसो जसिगोन दे थाबाय थुखादोंना थुखानानै थाबायना दंबावो एसे दंबावो बेलाय औ बै मोनसेखौ दानस'खादो खना सानजाजों दानलाय सानजा खनाजों बेहाय बे लावथि थुनायाव दानलाय बे गैला दे हो रावबो गैया नामा बिसिनाव ओमफ्राय सेस नै सेस गैलामोनलै आंहाथ' बे आजां गाजां बारहुंखायाव जवालासिनो थाफेरो बिफाङा बायसिनबायना बिराद गोबारै बारहुंखा फैनाय दंस' जाजोब्बाय नै जोंनि बागाना आं दहाय देखायनाया नैलाय सेस दंस' जाजोब्बाय बेजोंबो साफा बेबो बायजोबनायमोन नैलाय सेस बिबार बारजोबनाय फिथाइ बरा थायग्रायानो दंस' जाजोब्बाय बारदै सिख्ला बारहुंखाया दंस' खालामजोब्बाय सोरनि जायगायाव बिफां लाइफां बायखो गनायखौ नुदों नोंथांमोना